22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया दिनै खुंफुंजागासिनो दं। कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भट सेन्टारफोराव रायजो राजाफोरा भट होनाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो 763 नं गोदान बेदबारि गुदि फरायसालिनि भट सेन्टाराव फैनानै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगय थामहिनबा जोंसां ब्रह्मआ नखरजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। लोगोसे इएम मोननांगौनि सार्थआव UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'नो बयखौबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो खावलायदों आरो लोगोसे मन्टु बर'आ 75 जौखोन्दो भट लानानै देरहासार जागोन होननानै रोखा फोरमायदों फैला जे बरगयारि बिथाङा। गिबियावनो कक्लाबारि समस्तिनि गासै भटार्स रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरबाय। नैबे जोंनि कक्लाबारि समस्तिया जाबाय जोंनि बाक्सा जिल्लानिनो समस्तिफोरनि गेजेराव मोनसे बिराद इम्पर्टेन्स मोनसे समस्ति राजखान्थिनि बेलायावहाय आरो जोंनि कक्लाबारियाव गोबां एडुकेटेड दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेल सुबुंफोर दङ। दा बेखायनो आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन। दिनैनि दिनाव कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बे बाइ इलेक्सनाव भटखौ सोरनो होनांगौ बेखौ मोजाङैनो मिथिखागौ। मानोना जों नैबे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजा बिथांमोना जोंनि समस्तिनि जौगानायखौ बयबो लुबैदों। दा बेखायनो जिहेतु UPPL दोलोआ सरकाराव दङ हिसाबै आरो नैबे मोनसे बाइ इलेक्सन हिसाबै कक्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजाफ्रानो दिनै UPPL दोलोनो भट होदों। UPPL दोलोआ 75% भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय आङो कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरगोन। उननि समफ्राव जोङो जोंनि समस्तिनि मोनफ्रोमबो मावनो गोनां खामानिफोरखौ फारियै मावलांबाय थागोन आरो जों बयबो समस्तिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। जिहेतु दिनै जोङो जोंनि कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो सासे इएम मोननो थांगासिनो दङ। दा बिथांनि गेजेरजों जोङो बयबो ज' जालायनानै जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो खामानिफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय थियारि जादों। आं बेखौनो बुंगोन उननि समाव जे जोङो UPPL दोलोआ जिखिनि 3.5 बोसोर सरकाराव दंबावो बेखिनि समावहाय जोङो सोलोंथाइनिफ्राय लानानै आबादनिफ्राय लानानै गुबुन गुबुन अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थियारि जाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360